सासे बर' आइजो आरोना सप्तासे ना दाखालि सानथाम सानब्रैसो जाबायनो दासिमबो दं आरोना, थांनो रोङाखै मानसिया। लोगोफोर खुलुमबाय। नै दिनै अखा जे जे बोथोरखौ साथा हमलायनानै अखा जे जे बोथोरखौ लानानै नोंसिनि सिगाङाव नुजाफैलायबाय आरोना लोगोफोर। दाथ' मिथिखाबाय जानांसिगौ टाइमनाल आरो टाइटेलाव नायनानै आं मानि थाखाय भिडिअ लाना फैदों। बे थामनेलाव होनाय सासे सिख्ला बिनानावा कसुगाव बास स्टेन्डआव दंहैयो आरोना आन्दायनानै। बेनि थाखाय आं मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आरोना लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन। आरो बे आइजोनिनो बा बिनानावनि जायनाखि बिगोमा जायनाखि बिदा फंबाय बिमा बिफा बे भिडिअखौ नायदोंबा मोजां मोजां गथ' उन्दै माबाखौ जोंहा बिनानावखौ लायफिनोबा मोजां आरोना। दा अखानि बोथोर आरो जानाय लोंनाय थिग गैया। बिथाङा दा कसुगाव बास स्टेन्डआव दंबाय थायो होनदों आरो बिसोरो मोजाङै मोजां लायनानै दोनफैयो आरोना। आं बुंनो सानो दे बेखौनो, बेबायदि मानसियाबो बारा माबा गैया, थिग गैया, खर' थिग गैया होनना बुंदों आरोना। बेफोरबायदि मानसिखौहाय जों न'खरनि मानसिफ्रा एसे खेल खालामोबा मोजां आरोना, खेल लायोबा मोजां। दानि माबाखौ हाल सालफोरखौथ' बयबो मिथिखासिगौ माबायदि सोलियो माबायदि सोलिदों। दा मोना गुना हना गुना आरो बे हिनजाव मानसि हारसिं थानोबो जाया, हनै हिनजाव मानसिया बोरैहाय हारसिं थानो। दा बेखौ साननानै न'खरनि मानसिफ्रा बे भिडिअखौ नुदोंबा लायो आरोना। जाया जिखुनु जाया गामिनि सोरबाफोर नुदोंबाबो खिथाना हो न'खरनि मानसिफोरनो अन्नानै। बे हिनजाव मानसिखौ बेबायदि आलाय सिलाय माबायावहाय बास स्टेन्डआवहाय थाहोबाय थानाया मोजां नङा आरोना। मानसिया आन्दायदोंसो, लायोबानो जाबाय आरोना। भिडिअखौ नुदोंबा आं भिडिअखौ क्लिपखौ होना होनि र', नायबाय था लोगोफोर। सासे बर' आइजो आरोना सप्तासे ना दाखालि सानथाम सानब्रैसो जाबायनो दासिमबो दं आरोना, थांनो रोङाखै मानसिया। बेखायनो माने जायफ्रा सिनायो अन्नानै कसुगाव बास स्टेन्डआव फैबानो लोगो मोनगोन। न'खरनि बा जाथि बंस' गासैबो जुदि सिनायब्लानो आरोना मानसिखौहाय लांफैनो हागोन। मानो होनोब्ला मानसिया खर'आ बारा थिग नङा आरोना। ओमफ्राय दा बिदि थफ्ला लानानै दङ, ओंखामबो मोनजाया माबो मोनजाया, बिदिनो सोरबा फैब्ला जाबाय सोरबा फैयाबा मोनजाला बिदि जानानै दं आरोना, बिराद खस्थ'यै। ओमफ्राय दा सोंब्लाबो खोन्थाया मानसिया। दहाय रायलायदोंमोन, ओमफ्राय बारा आं भिडिअआव लास्लाबनो हायासै। ओमफ्राय दासो आं भिडिअ खालामबाय लोगोफोर। जायफोरा सिनायो बिथांमोना लांफैनो हागोन नैबे जोंनि कसुगाव बास स्टेन्डआवहाय लोगोफोर। मानसिखौहाय सिनायना लानो हागोन नै लोगोफोर। गामिया मा होनदों नोंसिना? हा हा खोनाया? बंसुगुरि रुनिखाथाजों नामा? पाटगाव अबेसो अबे साइडजों? नामा मा नाम मोनलाय नोंना? हो मा नामलै? नामा खोन्थालाय। बंसुगुरि होनना बुंदों बेबा अबे बंसुगुरि? नामा खोन्थालाय नामा? रायलायदोंमोन। नामा खोन्थालाय दे। बंसुगुरि अबेथिंजायबा सोरबाफोर जुदि सिनायोब्ला लांफैनो हागोन। जोंनि कसुगाव बास स्टेन्डआवहाय दं आरोना मानसिया। कसुगाव बास स्टेन्डआवहाय नै बावहाय आं बास स्टेन्डआव फैदोंमोन नालाय ओरै। आं आरोबाव बेखौनो खावलायनो सानोदि जोंनि कसुगाव ओनसोलनि जिखुनु जाया गामि खाथिफोरनि आरो सोरबाफोर दखानफोर होग्रा दंबा अन्नानै बे बिनानावखौ दसे समनि थाखाय न' गैया मुजुवा बजबना लायोबा मोजां जागोन आरोना। जोंहा हिनजाव मानसिखौ बेबायदि हारसिङै बास स्टेन्डआव दोनबाय थानाया मोजां नङा आरोना। दानो मा जायो मा बेरो, आरो गुबुन हारिनि मानसिफ्रा आरो जोंनि बर' हारिखौ माबायदि नोजोर होयो दा मिथिखायो आरो। बेखौ लानानैनो दा नोंथांमोनाबो जायनाखि खाथि खालानि सुबुंफोर नुफ्लांदों नुदोंबा एसे गामि गोजानबाबो गोथौबाबो जिखुनु जाया लांनानै दोनहैबा मोजां जागोन आरोना। हरसे हरनैखौ जिखुनु जाया बिगोमाफोर लायसान्दि गावनि जाथि बंस'फोरनो नायसान्दि नुसान्दि आरोना सौहैसान्दि दोनथ'बा मोजां जागोन आरोना। नों हिनजाव मानसिखौ बेबायदि दोनबाय थानाया मोजां नङा। दानि दिना मा दसेनो मा जाब्रबो मिथिया आरोना। आरो दानि थासारिखौ माबोरै मिथिखागौ बयबो। बबेबा समावहाय रेप खालामनो बुथारनाय बायदिसिना सिगां सिगां माबाखौबो खोनागासिनोखा। दा बेनिखायनो जोंनि जेनाखि बर'फोर कसुगाव ओनसोलाव थानाय जिखुनु जायगा बाजार खाथि एबा गामि गोथौनि एसे गोथौनिबाबो जिखुनु जाया लोगो मोन्दोंबा अननानै लानानै थाङो आरोना। हरसे हरनैखौ दोनै बिदा फंबाय आरो बिमा बिफा मिथिसान्दि मिथियोबा बिथांमोनहा लायनो हागोन आरोना। जायनाखि न'खरनि गारजेन बिदा फंबाय बा बिमा बिफा बे भिडिअखौ नुदोंबा बिथांमोन लायफिन आरोना। आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरोना। टाटा बाय बाय, लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव।